सोग्राबो गैया माबो गैया है माबा सोग्राबो गैया माबो गैया इदिल' होनबाय थायो थाब थाब खिथानांगौब्रा मादै माखौ सोनांगौ जों सोग्रायाव जों दंना आयु गावलायजागौमोन थल'गोफोर एकदमबारे ओरैबायदि जागासिनो ना दा साननैसोथ' 40 लाख 50 लाख 60 लाखनि ओरैबायदि जागासिनो थ' बेखौ दोनथ'नानै जों दिनैहाय सानै मादैया बिराद गरम जागासिनो बेखौ जों नायना लाग्रोनि मादैमोननो माबा माबि नांगौ जादोंनो नोंथांमोनाबो एसे मिथिगोन नोंसिनि फायदाबो जागोन आरोना बिनि थाखायनो भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय मादै नोंसोरबो खम नङा आरोना नोंसोरखौ मा होनबावगोन थ' सिगाङाव नैबे मादैनि भिडिअखौ नायना लाग्रोबानो जाबाय सोग्रा गैयाहाय आंनिया सोग्रा गैया गोसो जाला रावखौबो मोना सोग्रा गैयानो रावखौबो मोनानो गोसो जाबाबो माखौ सोनांगौ मादै दे खिथादो जों दंना माने इसिबां टेनसन जायो नोंलाय इसिबां पाब्लिक थानायावलाय नोङो बांद्राय खस्थ' खालामनाङा जों सोनानै होगोन एकदमबारे गासैखौबो जों हाखायो बिनि थाखायनो जोंनो खिथाबानो जाबाय नोङो माखौ सोनांगौ माखौ होनदों सानदों नोंसोरलाय माखौ होनदों मादै नों खिथाबासो जों मिथिगोन ना माखौ होनदों दे थाब थाब खिथा रिसार्जखौ होनदों आं रिसार्जखौ रावबो सोना हरग्रा गैया आङो है मादै गाहा रिसार्ज सोनायनि बाथ्रा रायलायाखैमोन नों माबा माबिसो सोनो होनायनि बाथ्रा रायलायदोंमोन जों बुजिखादों मादै नोङो खोथाखौ दानस्लायनाङा मादै गाहा खोथाखौ दानस्लायबाय आरोना रिसार्ज सोनो होदों होननानै रिसार्जखौबा जों सोआलै मादै गाहा रिसार्ज सोग्रा दंखाथारो नैनिल' दावरावथारलै गावलायजागौमोनलै मोननाय मोनबा 40 लाख 50 लाख गाहाम 40 लाख 50 लाखखौ गावलायबा मोना मादै गावलायनायाव होआखै बिजनेससो खालामनांगौ नों हागोन बिजनेस खालामनो मादै बिजनेस खालामबासो मोनो 40 लाख 50 लाखखौ नोंनो सोर ओरैनो होफैनोसै गावलायनायावलाय आयु गावलायजागौमोन है मादै गावहा माबा बे टसखौ मा खालामगासिनो गावलायजागौमोन होननानै मा प्रुफ होनो नागिरदों गावहा गावलायग्रा दंखायो आरो गावलायनो थाखाय आरो मादै गावलाय गावलायबा बोरैबा जायो बाथ्राया गावलायजागौमोनलै सोरबाफोर दंबा आयु है मादै नोङो बिराद गरम जाथारदों नामा गावलायनायल' लिंहरगासिनो दे ओइ सोरबाफोर बुजिदोबा थांदो गावलायनो थांदो आंथ' बुजियाखै माखौ गावलायनो बुजिबा आंबो गावलायगौमोन सोरबाफोर बुजिदोबा माखौ गावलायनो लिंहरगासिनो मादैया गावलायहैदो 40 लाख 50 लाखखौबो मादैयासो होगोन उल्थानो गावलायबा